दा जोंनि लकेसना जाहैबाय सान्तिपुर एरियानि नं 1 साम'दैसा बे गामिनि जोङो बे गामिनि जानानैहाय जोंनि गामियावहाय बेबादिनो गोरिब न'खर बे गोरिब न'खरखौ जोङो नोजोर होनानै बेबादिनो जोङो माने बे न'खरनि थाखाय जाहाथे बियो माने थांनानै थानायफ्राव बिहा गोबां खस्थ' दङ आरो बेबादिनो हाजिरा मुजिरा मावनानै जानांनाय सासे व्यक्ति आरो बिनि थाखायनो जोङो बिनि न'फोरखौ नोजोर होनानै बिनि गैयैखौ नुनानै जोङो रायजोयैनो बेबायदि सिद्धान्त लादों दे बिनो गंसे न' लुनो होननानै बे थांखिखौ लानानै जोङो दा दिनैनि समावहाय नैबेहाय बिथांनो गंसे न' जों लुनानै होबाय जाहाथे बियो बे न'आवनो थानानै बिदिनो सान्दुं अखा बेफोरबायदि बारहुंखा बेफोरनिफ्राय रैखाथि मोनो आरो बियो गोजोन बेबायदि रेस्टफोरखौ लानो हायो बे नोजोरखौ लानानैनो जोङो बेनो माने बे रायजोनि जानानै माने गंसे न'खौ लुनानै होनाय जायो। ओरैनो माबायदि स्टाइलनि न' लुनाय जादों? न'आ जों जास्ट बारा गिदिरद्राय लुनाय जायासै जास्ट माने मोनसे रुमै लुनाय जाबाय ओमफ्राय जास्ट थानो थाखायल' जों बानायना होनाय जादों जेरैबायदि सुबिदा होनांगौ जों एथ'ग्राब बेबायदि सुबिदाबो होनो हायाखै जास्ट बेयो माने बाव थानानै जाहाथे बियो मोजाङैनो उन्दुनो हायो रेस्ट लानो हायो बिनि थाखायल' फिसा हिसाबै लुनाय जादों। उननि समाव नोंथांमोना बेबायदि हाबाफारिखौ मावलांनो माबायदि थांखि लागोन? जोङो बुंनो थाङोब्ला सिगांनिफ्रायनो जोङो बेबायदि नोजोर होयै न'खौ बानायनानै होबोनाय जादों आरो जों उनावबो बेबादिनो जोङो नोजोर होबावनानै बेबादि होनायनि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन जों जेसेबां हायो बेबादि जों मावलांबाय थानो नाजागोन। बेजों नोंथांमोननि नैबे हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन आसामनि बा बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामियारि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना मा खावलायहरनो सानो बा मा मेसेज हरनो सानो? आंनिफ्राय मेसेजआ बिदिनो बेनो माने जोङो गावजों गाव जुदि नायलायनानै बेबादिनो गोग्लैसोनाय मानसिफोरखौ जोङो जुदि बोखांनानै जुदि लाबोनो हायोब्ला जोंनि गामियाव बा जोंनि समाजाव बेबादि जौगानाया फैगोन जाहाथे जोङो गाव गावनिखौल' नोजोर लायालासिनो सासे गामियाव गोग्लैसोना थानाय मानसिखौ जुदि लाबोफानो हायोब्ला बियो माने मानसिनि जे गुन मावनांगौ दायित्व बेफोरखौ मावफुंनानै होनाय जागोन।